आं नोंखौ लोगो मोनफिनगोन। आं नोंखौ लोगो मोनफिनगोन। बबाव माबोरै मिथिया। जानो हागौ नोंनि सानब्लावरिनि थुलुंगा जानानै नोंनि केनभासाव नुजाहैगोन। नङाबा नोंनि केनभासनि दोंसे गुमुर मोनस'यै हांखो जानानै सिरियै नोंखौ नायगोमाना थागोन। आं नोंखौ लोगो मोनफिनगोन। बबाव माबोरै मिथिया। नङाबा साननि रोदा महरै नोंनि गाबजों गोरोबहैगोन। नङाबा गाबजों आवलिफानानै नोंनि केनभासाव बागथाबहैगोन। मिथिया बबाव माबोरै। नाथाय थारैनो नोंखौ आं लोगो मोनफिनथारगोन। दै जिरि बोहैब्ला जेरै दैया बारस्रावबोयो, बारस्रावनाय दैनि थरथिं जानानै नोंनि मोदोमाव सिथाबहैगोन आरो मोनसे सुदेम मोन्दांथि जानानै नोंनि बिखायाव नांथाबना थागोन। आं आरो गोबां जेबो मिथिया, नाथाय बेखौ मिथिगौ। समा जेरैखि दावबाया मानो बे जिउआ थांगोन आंजों लोगोआवनो। बे सोलेरा थुंगेबानो गासैबोथ' जोबफाखायो। नाथाय गोसोखांथिनि खुन्दुङा बिसम्बिनि समायनाल' सुयो। बै समायना बुब्लिफोरखौ आं सायख'गोन, खुन्दुङाव थुब्रायना दोनगोन। आं नोंखौ लोगो मोनफिनगोन। बबाव माबोरै मिथिया। आं नोंखौ लोगो मोनफिनगोन। बे खन्थाइखौ लिरदोंमोन सासे मुंदांखा पान्जाबी खन्थाइगिरि, थुनलाइगिरि अमृता प्रीतमआ। नेशनेल साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथाङानो गिबि आइजो। उनाव पद्मश्री, ज्ञानपीठ, पद्म विभूषण बायदि मेहेरगोनां बान्थाबो बिथाङा मोनो। साननाय जायो बे खन्थाइखौ बिथाङा गावनि महरगिरि लोगो इमरुजनि थाखाय लिरदोंमोन। जिउनि लामा हान्थिनायाव जाय गोलाव सम बिथांजों लोगो होदोंमोन। 2005 मायथाइनि 30 अक्ट'बराव 86 बोसोर बैसोआव बिथाङा दिल्लीयाव इमर'जनि आखायावनो जिउ नागारो। इमर'जआ बिथांखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन, गावनि न'नि गंफ्रोमबो वाल, मोनफ्रोमबो खनायाव बिथांनिनो सावगारि आखिना साजायना दोनोमोन। दिनै बिथांनि जोनोम सानाव सिबिनाय बावनानै बिथांनिनो दोंसे खन्थाइखौ बर'आव रावस्लायनानै आं आवरायनाय जाबाय। गोरोन्थिनि थाखाय निमाहा बियो।